ना नै बेदर गोदाग्राया। दाउलै। सापस खय बोसोर जाखो बे दाउआ? 8 बोसोर। 8 बोसोर। मानसिफ्रा फोथायोना फोथाया बे दाउखौ 8 बोसोर जायाखै होननानै? खिन्थु जाथारबायसो। मेजेमानो नै एकदम हालदै होनानै संखानाय बादिसो नुखाबाय नै। थावजोब मथा मथि खासि नङा रायजोफोर। खासि नङा नै, नंखाय सानदोंमोन। नै दाउदैबो दंबावोसो सिङाहाय। 8 बोसोर जाबायनो दा बेखौनो। बिमा गाहाय। दा बेखौनो कुकाराव होनानै एसे रुइनायनि जानोसै नै। ओमफ्राय दा रुइहैनानै जानोसैब्रा। ओइ हालदै होनाय बादि खालि आयौ। खेबो। दस्राया बेराम जाबाबो बेहा बेराम जानो रोङामोन नै। थोदस, नस्थ' जाबाय। बेरामखौ लाखिजोबोमोननो न'खरनि ओमफ्राय नै आलासि जाग्रा रायख'फ्रा नै मोनसे सानै। ओमफ्राय जोंहा नै आदैया नै बेनो जोंखौ आलासि जानो लिंहरदों। नैबेहा बिहामजो नामालाय गावदां गावदां बादि जागोन ना जायाखै रे? नामाबो गावदां बेना। रायजोफोर, नै बेखौ दा होफादे दा। थोस, बेरस'लायनो आयौ। मारै जानांगौ जाखो? ओरैबायदि मेजेमखा थोस। 8 बोसोर। जानांगोन दा। दाउ खासियाबो हाबवासो। हालदैयानो हालदैलै नै आइयै। दाबुजैहाय। रुनानैसो जानांगोन दा। बै बेगेंखौ रुनांगोनब्रा एफा गोबावनि। औ, बे बेगें। मा मेजेमासो नै। थाव होनांलागोन दां, होनाखायाबा बेखौ होआबा। नै रुनांगौ बुस्थुआनो नैबेल'। बेल'। एसे थावखौ फुनलानानै लादोहाय, बेमारा खारथोंसै। गोदोनायाव लागा हर। बे गुग्ला बासिना मोनद'यैयाव बेखौ होबा थिग जागौमोन बियो। अर खामनायफ्राव। बाजैयासो आथिं गानना लाजाबाय गोदोनायाव। बेनो थिग जागोन, नों थिग गोसोखांबाय बे आथिंखौनो खाना मासे लानांगौ। मासे। जोनोमाव बेबायदि दाउ गोदा मोनगोना मोनाखैमोन नों? मोनाखैमोनलै। मोनाखैमोन। जाहांबाय। दा बेनो लास्ट, बेनो फार्स्ट। मथा मथि मेजेमजोब थावजोब। बिखाया आलदासो हनै। गलिजोबसिगोन बादि मोनबाय। आरो बेहाय सिगोन। आदैनाव नै आदैनाव रोदोमोननाव गोदाफैदों। आलदासो बिखाया। आलासि जाफैदों। नोलोबारिनि आदै नै आयु। ओमफ्राय आं नै बेखौ गानगोन बेमार हामनायनि। बेखौ गाननो थिनगासिनो सासे। गान मारदोलै। हैलै, बे बेबुखौ गारजाया, बोसोरनानै जानांगौ। बेखौ गारो। आयु, थि थि जाजोबसिगोन दिनैहाय। अखा मोनसे जारला जानोसै ना स्पेसा। मा जोंनाव 8 बोसोरनि दाउ सैमायाबो दङ नै जोंना 8 बोसोरनि। मा? थोस। दाउबो दङ। जाथावथाव नुथारबायलै आयो। मेजेमा। हालदैखौनो होनांला। दोखो दोखो सानो। संनो लाहार फाहार खालामबाय, संसिगोन नै। संख्रि फानलु बायदिसिना देगासिनो दङ। 8 बोसोरनि दाउब्रा दाबो मोनानै 1 घन्टा रुबाय। दा जानो हागोन ना हाया जाखो? बेदरा जानाय नायलाय माबायदि गोरा गोराथार। गुरै जाबाय। गावसोरसो सङाखै दा सबाय बिमाखौ एवनोसै। नैबे आंनि जों जाबायानो बेदर गोराखौ। बेदरावथ' एसे होबा जायोमोन ना। है दे बेदरा माबादि गोरा अरनायलाय गोराथार नङा बिराद गोरा माथो जानो खेबनायालाय गोथाव दा बेदरा। जा गोरा बेदरानो। 8 बोसोरनिनो देनजार गोराखा। मेजेम जोबनो। देनजार। मेजेम जोब। अखानाया अखानाखै। ओमफ्राय ना दालि जहल दे जादोलै गोराबाबो थार। बैयाव नांगौ नामा बेदरालाय?